के ताबो के साइडनि दिपर आगरतला फाय सकपायका के ताबो तंगमा जागाव थांतै किसे इंडिया बाजार हाबगोना हिनि हाबलायगता के र स्वेटर नाय टंगलायमानि ताबो के स्वेटर गाहाम गाहाम नर पायनानि हिनि नाय टंगलाय माता के पापुस रगो पायना नांगो के नाय टंगलाय खा के मामा संके क गुरि नाय टंगलायो बरखे बरं नाय थुजां मारं नायलायो गारिने फाय पायै क चाउमिन नाहारका के बरक चाइना रक सामा के चाना फुरुगुइ मसबाय मखे चिप्स मामानि बिनि सार हालु रहरमानि के बिनि सार हालु न बेलाय बेलाय हामबायरिबो के मामा संना पायरि फैमानि मालाय हरि रिकता बोला मामा संना मालाय हने बेलाय हामबाय बिनि सार हालु न गाहाम जत न हाइन हाय लांसबो तेगसे भिडिअ कतालो के जों ताबो थैको मामा बाय स्कुल थां टंलायो तिनि मामानि राजालिना निदा स्कुल थां टंलायो मामानि राजालिना ना हिने ना पास देंबो पास खा स्कुल नि राजाल टिफायका मामा के मामा न तिनि मस्त ना साथि साना टिफाय के मामा पास मनि को पक्किस जाने तो मामा ना के पास का खुशी इंजन न नंबर का हम नदे लांगी पास के पास मनि बय को कुटी चाना मुजं फुगो खुगो मिस्टी रक दाना मुजं फुगो खुगो के बागे ताबो फास बन चॉकलेट दीदी खाता डेरी मिल्क ना खुशी इंजन बय को एबरे दाती फाइ नगो सकपायो पास को इने खुशी इंजन सुका ताबो दगा खुलुगो ना बस सकपाय दरक ताबो न गासिबो भिडिअ खाय आंनिया नगो सकपाय ताबो सिलाव सकपाय मामानि राजाल बय के Oke tawon ni nang untuk nanti kita chicken lugan kurang peka orang 1 kg kaisa tu pemni tawon ni tu payo ko ke moke maring kolot chat बिरानी चाजोंनाय हिंगे बिरानी संसारिनाय दिने मामा संनो मटमै दंमा ओके मोमो सनामना हिनि रेडी खलाय पाइखाय को चिकन न टुकरा टुकरा खेरावे हासिंग र पियाज रक जतन मसरी ना हाका कुरि ना हाना टांग मिसिनो मखाय दुलि पाइखेटा मखाय बिरानी बिरानी संगै पाइखे आलादा खायो चिकेन बे आलादा खाय संगाता माइनो खाय इनके को चिकेन आलादा खाय संगा मुइ आलादा खाय ना हारसासिने हिनि टाग लगे संलियाता तिनि खाय आलादा आलादा खाय संगै ना हारकाता इनके आगेও बिरानी संगा का एक लगे न संगो चिकेन बे आको बा इनके तिनि के तेसा आलादा खायकेता दकानो मासा मा खाय मुइ आलादा ओ बिरानी आलादा खाय ना हारमाने इनके ना हारका एको चालायना हिने मुइ बको बागै ना हारका हंगे ताबो खाय चालायगोरानासा मोतो बटम सुखा हंगे टेस्ट खालायनाय गिरा ना बुसुक थक्का ताबो जाखै सायमानचिनाय हंगे जायना माने तो सायमान का थक सुखा टेस्टिंग सुखा दुकाननि दाम खायनानै जोंनि आगो संजामा स्टेप थगो हंगे मखायको कुरिना हारका चिकेन न रुसुन ररिओ हंगे मखायको आटाबो हुलिना हारका हंगे ताबो खे दोलसिनायता सनामसिनायता ममय करो गुइसि पैख्या ममो सनामि पैख्या हंगे ताबो खे चालायगेरा ना हरनि मन जाय थलायसिनाय जों दिने हरके हंगे आन भिडिअ नरनान खालाय नेक्स्ट भिडिअ मालायसिनाय जतन हरका हाम